खुलुमबाय बे समाव आं दं बियो भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव आं दंफैयो। बे समाव आङो नोंथांमोननो जोंनि नैबे बर' खौरां निउस चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों, दिन्थिनो सानदों। बे समाव बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि ब्रैथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनाया दिनै दिल्लीनि जन्तर मन्तराव, गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनैहाय नैथि खेब आगान होफैबाय। जोङो मिथिनो लागोन बिथांमोना मा आयदा लानानै, मा हाबाफारि लानानै, मा थांखिजों बिथांमोना दिनै बे गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव आगान होदों। ब्रैथि खोलोबनि थाखाय ब्रैथि खोलोब बड'लेण्ड सोमावसारनायाव मा थांखि लानानै बिथांमोना बे गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव आगान होफैदों। बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय जोङो मोनथिनानै लागोन। खुलुमबाय, सिगाङावनो जोंनि बर' खौरां निउस चेनेलनि नोंथांमोना दिनैहाय मा थांखि लानानै दिनै नैबे गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव ब्रैथि खोलोबनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनाय मा थांखि लानानै दिनै नोंथांमोननि खौरांनि गेजेरजों जोङो बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसु बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियना दिनै नैथि खेबनि थाखाय दिल्लीनि जे जन्तर मन्तर, बे जन्तर मन्तराव जोङो 2 घन्टानि थाखाय मोनसे जोङो पिसफुल धरना लादों। जाय धरनायानो जाहैबाय जोंनि गोदोनिफ्रायनो जे दाबिबोबाय थानाय जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय, बेनो जोंनि गिबि थांखि आरो गुबै थांखि। नंगौ, दिनै जोङो थांनाय 2022 मायथाइनि जोङो 8 तारिख आगस्टआव सेथि खेबनि थाखाय बनसुनि दैदेननायाव जोङो जन्तर मन्तराव बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय धरनाखौ होफैदोंमोन। आरो बिनि उनाव दिनै 5 एप्रिल 2023 मायथाइयाव आरोबाव खनसे जोङो बे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जोङो सोमावसारनो फैबावदों। दिनै जोङो बनसुजों लोगोसे बर'नि जोंनि माहारियारि आफादफोर जों लोगो नांनानै दंफैफायो। जेरै मख'नो गोनां जे जोंहा बड' राइटार्स एकाडेमि दंफैयो, सिनियर सिटिजेन्स राइट्स फराम दंफैयो। बेजों लोगोसे आरोबाव गोबां गुबुन संगठना जोंजों गासै 9 संगठना बाहागो लाफाफैदों दिनै जन्तर मन्तराव। दिनै जोङो सरकारनि सिगाङाव बेखौनो खावलायगोन जे जोंना 1967 मायथाइयावनो जे जोंनि बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय आन्दलना जागायबोबाय थादों आरो बिनिफ्राय जायै दिनैसिमावबो जोंनि जे सिमां, बे सिमाङा सिमाङैनो दङ। दा बेखौ जों मोगथां महर मोनहोनो थाखाय जोङो भारत सरकारनाव आरो जों गासैबो जे जोंनि सेन्टारखौ दैदेनगिरि बिथांमोननाव जों खावलायगोन जे जोंनि बे सिमांखौ फुरा खालामनानै होयो आरो जोंनो बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनानै होयो। जोङो दिनै नंगौ अनारेबल प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, बेजों लोगोसे अनारेबल प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया आरो हम मिनिस्टारनो जोङो गोसोखां बिलाइ एबा मेम'रेन्डामखौ गथायगोन। जोङो थारैनो बनसुआ गोसो गोरबोजों, गोथार गोसोजों हांख्रायहरो जे गासै जोंनि बर' फोलेरनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैबो जोंजों जे जोंनि रायजोनिनो जे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय, बेयाव जों फैनानै लैहोर बाहागो लानांगौ आरो जों खावलायहरो जाहाथे इयुननि समाव जोंजों बाहागो लाफाफैबाय थायो। गोजोन्थों। बे समाव फरायसा आफाद, बर' माहारियारि फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिया बिथाङा दा फोरमायबाय दिनैहाय बे गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनै 2 घन्टा बड'लेण्ड मोननो थाखाय सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों।